हेल' लोगोफोर, दिनै आं आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। नै जोङो रिल्स भिडिअ बानायनो थांनो नागिरदों। सोरबा इन्सटाग्रामाव, सोरबा रिल्स बानायनो थांनो नागिरदों। नायलांदो नोंथांमोना, जों बबेयाव थांगोन आरो मारै मारै खेबो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे। बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै लोगोफोर, ना मा बुङो? भिडिअ आंजों लोगोसेहायबो दङ सासे नै। आं नङा। आरो ओरै दंबावो नै, सिख्ला दंबावो सासे नै। नै बेफोरसो। बिलाय बेबो बेहाय इन्सटाग्रामाव आरो दंबावो, बैयाव सानै दंबावो। लोगोफोर, नायनो हागोन र' नै जेव जेवथार। नोंथांमोनहा नायलांबाय थादों आंजों लोगोसे जों। बिनो बैदि जानो। थांगासिनो नै मेरला। थांनो नागिरदों। आयु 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 आयु। रिल्स बानायग्राफ्रा। बानायग्रा। मादैनि चेनेलाव बानायनानै होबाय आं भिडिअ, आंनि नङाखै लोगोफोर। नै लबार बागानजोब बिसोरो ओरैजाय, बिनि ओइथिंजाय बागान दं आरो बेयाव खेबजागोन। ओमफ्राय दा बेयाव खेबजानो जायोबा खेबजासै। नै बागाना, बागानावनो खेबजागोन। लांबाय दिनै। नै लबार बिफांबो दं। दिनै बारा। थांगासिनो जों बिथिं खेबनाय। नै लोगोफोर, नायदो, थिगसे बानायगासिनो, देनजार देनजार। नै ओरैबो दङ नानि, नानि गावदां। आरो ओरैहाय नै, मा होनदों नों मामे? मा होनदों देलाय खिथालाय, मारै होनगोन? ओरै होनगोन, ओरै होननाया माने मा होननाय जायो मा? भिडिअ खेबनाय। नै बेनो बिथाङा डाइलगा। रं नाम्बार फैनांगौ दंमोन, दासिमबो सफैया। थानो हाला, गरमा बायखां बायखां जाबाय। गाबोन देवलाव दख'ना बायनो फैसा होफैनो होनबाय, दासिमबो सफैया। बाव नेनानै दं आरो नों दा? नेनानै दंमोन। टाइमाबो दहाय 1:30यावनो सफैनो होनदोंमोन, टाइमा अभार जाग्लिजोब्बाय। आं मा खालामबावनांगौ दाना? ओरै हरबाय आसोला। फन हरबाय। औ हेलौ, औ लोगो, माथो दाबो फैदिया हो? आंखौ नांला मानि थाखाय? ए दख'ना होफैनायनि थाखाय आंखौ नांला। आरो नों मानो आंखौ बेबायदि खालामखो? आं दाना मा खालामनानै थांनानै थाबावनांगौ? आं बबे जायगायाव फैबावनांगौ? आं थानो हाला जिउआव, माब्लाबाबो थांनानै थाला आङो। आ नुदोंना लोगोफोर, नुदों? नै नै लोगोफोर, गोसथोनाय रं नाम्बारजों गारजाना माबायदि माबथार। आं सयथायावसो थैसै, आं हायाव। आयु। हायाव थैया। रं नाम्बारखौ मोनैनि थाखाय नालाय बेसारा। आयै, मोखां आयु, मासि गोजौ गाखोखो नोंलाय? आं गायाव थैयाथ'। गावथेर। आं बिफां सायावसो थैगोन आङो। नै लोगोफोर, भिडिअ खालामग्राफ्रा जेव जेवथारमोन। नैबे नानिया नाहरासै, लाजिबाय। ओमफ्राय बोरो सासेलाय? नै ओरै दङ जोंना नानि गावदां। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। लोगोजों बिदिब्ला लोगो भिडिअखौ अनलायदो। एसेयावनो दोनथ'सै नामा लोगोफोर? बाय बाय, बाय बाय। गाज्रि मोनाङा लोगोफोर, बर'जों बर' अनलायलायनांगौ। बाय। मोजां मोननाय गाज्रि मोननाय बिदिनोखासै। बाय। थेवबाबो अनलायदो लोगोफोर। बाय बाय। एसे।